गासिबो सेंग्रा आरो सिख्लायानो गाज्रि नङा जुदि सोरबाया गाज्रि लामायाव आगान सुरदोंब्ला जों बेखौ मोजां लामायाव लाबोनो नाजानांगोन बेनो जों सुबुं माहारिनि मावनो गोनां हाबा आं खिन्थु बैफोरबायदि सिख्ला नङा आं गाज्रि लामायाव थांनायखौ मोजां खालामो आरो खालामथारनानैसो नागारो जाय जाथाया जोंनि बर' समाजाव जाथावै बै जाथायखौ नों आंनि जिउआव खालामना गालांबाय मानसिया मोजां मोननो रोंदोंब्ला बिबानखौबो लानो रोंनांगौ नाथाय नों बेनिफ्राय ओंखारलां आरो नों बेखौ थाबैनो बेनिफ्राय लानानै थां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जादों आइसा नों दि बेबादि आं मालाबाबो सानाखैमोन जों मा मालायनि एक्स आग्लाय खोन्दाखौ लानांसिगोन ओइ जोदोब भाई जोंनि खाफालाव मा हिन्जाव गैलिया नामा आं मा अखानि थाखासो दं साला दा फैनो दङ जानाय लोंनायावबो साला खामानि गैया दामान गैया हर सान साला खाजा नङाबा ओंखाम जाया बे रागा जोंनि बे मावना दोनखादों बे साला फिफाया दा फै नोंखौ लावथिला नंखाय नोंफाया जोंनि हिन्जाव माहारिया गांसे सि गुफुर बादिसो खेबसे दाग नाङोब्लानो बेखौ खोमोरफिननो जोबोद गोब्राब साला गोरोन्थिया सोरनि नोंखौ सोर आखाइ होग्रोनो होआ जोंनि खाफालाव जा लिरनाय दङ बेफोरनि गेजेरजोंसो जों संसारखौ सौसिलांनो गोनां जायो औ नोंहा गोरोन्थि जादों जुलि जानायनि सिगां नोंहा बेफोरबायदि साना सोनाबथि ओंखारब्लाबो दैमानि दैया उल्था बोहैब्लाबो आं अरायबो नोंजोंनो थागोन